नोंसोरनि सायाव मोनसे गोदान भिडिअ आपडेट लानानै फैलायबाय। भिडिअखौ जोबजासिम नायजोबबानो जाबाय। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों समायना। फाव खालामनाय नुनो मोनदों फ्रेसमिता बसुमतारी। लोगोसे सानैसो फाव खालामनो नुनो मोनबावदों। समायना मिउजिक भिडिअआ रिलिज जानानै थांबाय। भिडिअखौ नायाखैबा भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। क्लिक खालामनानै नायबानो जाबाय। सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव।